So guys, नै जायगाफोरखौ माबोरै नुदों नै नायदो कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि नुदों सिनारिफोरखौ बिदिनो आरोना गाइस मोन हाजोआनो जोंना आं एसे जुम खालामनि आरोना लोगोफोर नायदो बै बे गोजौआवहाय समानसो आरोना मालाबा लोगोफोर थांनानै आं खाथियाव देखायगोन नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामदो आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोदानब्ला आरो लाइक शेयार खालामनो दाबाव बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनसिगोन दै।